Ini jeng Poin District Jangan Timur Sabai Kolongjak Polanpur sini Jangan Timur Cani Udoge Polanpur Party Officer ini Pura Poin District ni Mother Songgoton ni Mondol President of Tongo District ni Tongo Joto sini Jangan Timur Songgoton ni Joto no Tei आगामी 2023 माहारे जों दिनै संगठननि बैठक आगामी 23 जों बाहायखाय जों बीजेपी तेसा त्रिपुरा राज्योआव जों प्रतिष्ठा मोननाय मन'ति तै बुजगांनि जुनाव डेपुटेसन तैयै जों दिनै संगठननि बैठक नम्बर बसायमोन जों जनजाति मोर्चाराव जेबाबे सामन्तां दङ ग्रामे गंजे जे मोदीनि नाहारमु प्लास जोंनि जे मुख्यमंत्री मानिक साहानि नाहारमु दैयै त्रिपुरा जेबो उन्नयन चलि दंमोन उन्नयननि जेबो मुखि दंमोन आवन मानोना जोंनि पाब्लिकआव जनसाधारण बेलायाव खुसि आवन मानोना 2023 जों तेसा निश्चित सायमोनाव जों 60 सीट जों मोनदों दाबो कोनो वानसुकनि आयालाय कोनो वानसुकिया जों निजे जाफुंसारबा जों निजे बाजानाय जोंनियालाय दाबो कोनो वानसुकनि इलेक्शनखौनो जों वानसुकनिफ्राय जों साइड जों एकदम पक्का जों मोनदों आगामी 2023 जोंनि बीजेपी सरकारनो जों प्रतिष्ठित खालामो